हाग्रामानि बिसि सेउलि महिलारि मेडामनि सम्पति 5404 crore 54.04 कौटि मानसिया जायनाखि आंनि उनाव नुदों बिसोर गासिबो मोनाखै। खुलुमबाय लोगोफोर, फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम नायलां, मोननै टपिक शेयार खालामगोन। मोनसेया जाहैबाय गोबां आइजोफोरा अरुणोदय दानजानायनि थाखाय दुखु मोनदों, गाबगु खुगु। फैबाय थानाय विधानसभा इलेक्शनाव हाग्रामा मोदै सारनि जितु BPFनि केन्डिडेटफोरनो भट होआ, दा बेफोरबायदि खुद्रिसारदों। आरो फारसेथिं जोंनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा सारनि बिसिया इलेक्शन गेलेनो नागिरदों, MLA दारायनो नागिरदों आरो बिथाङा MLA देरहायोब्ला केबिनेट मिनिस्टार जानायनि सिमां नुदों। नाथाय बिनि सिगां जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेखौबो मिथिना लानाया मोजां जे सेउलि महिलारि, जाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि बिसि मेडाम, बिथाङा बिसिबां सम्पतिनि मालिक, बिसिबां थाखा दङ, बिसिबां हा दङ, बिसिबां सम्पति धन दङ, रां दङ, बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिना लानाया मोजां। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। हाग्रामानि बिसि सेउलि महिलारि मेडामनि सम्पति केन्डिडेट नमिनेशन फाइल गथायनायाव कर्ट एफिडेभिट खालामनायाव 5404 crore 54.04 कौटि 37था बेंक एकाउन्टआव रां दङ आरो गासै डाम्पार, गारि, JCB, कन्ट्राक्सनाव बाहायनाय इनकामनि थाखाय बाहायनो हानाय गारि 32टा सेउलि महिलारि मेडामनि नामाव दङ। सेउलि महिलारिया 49 बोसोरनि जाबाय आरो बिथाङा MA पास। आरो सेउलि महिलारि मेडामनि नामाव गासै आबाद मावै ए पोस्ट ग्रेजुएट एन्ड इनकम सेउलि महिलारि हैज रेफार्ड winning over 25 सेल्फ इंक्वायरी एग्रीकल्चर एंड नन एग्रीकल्चर लैंड पार्सेल शी हैज गासै आबाद मावै 25था दाग मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 25था दाग सेउलि महिलारि मेडामनि नामावनो हा दङ। ओमफ्राय सेउलि महिलारिनि जितु धन, सना रुपा माला बायदि बायदिनि धन, सेउलि महिलारिनि धना जाहैबाय 30.51 crore। बापरे बाप, गैलालै सेस, फाग्ला जागोन बेफोरबायदिबा, गांलाब बेलथायना थागोन। 30.51 crore मालिक धन दङ सेउलि महिलारिनि नामाव, सना रुपा डायमन्ड लानानै। बोसोरनि इनकाम 2024 to 2025 9.33 crore इनकाम। बहानिफ्राय फैखोलै इसिबां थाखाया? 2024 निफ्राय 25 सिम इनकामा जाहैबाय फिजिकेल स्टैंड एट रेट 9.33 crore 9.33 crore 2024-25 सिम सेस। लोगोफोर, जोङो गोबां मानसिफोरा चर्चा खालामगासिनो, सावरायगासिनो हाग्रामा महिलारि सार बिथांनि बिसिया मोनजादोंना मोनलोङाखै। आरो साननैसो सिगां जेब्ला इलेक्शन बिथाङा टिकेट मोननो थाखाय केम्पिं खालामबाय थादोंमोन, बे समाव सेउलि महिलारि मेडाम बिथाङा बुंदोंमोन, आंनि फिसाया सासे इन्जिनियार नङा, सासे अफिसार नङा। आंनि फिसाया जुदि इन्जिनियार बा सासे अफिसार मोनब्ला आं दिनै AC रुम सिङाव जिरायनानै आलो जिरायनानै जागौमोन। नाथाय आंनि फिसायनियाव इसिबां थाखा फैसा रां रुफा गैया। बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन। आरो फारसेथिं हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन जे आंनि बिसिया माने इलेक्शन गेलेया। आरो बिनि उनाव बुंलायबाय, आंनि बिसिया इलेक्शन गेलेनो बा टिकेट बिनायनि मोन्थाय गैया नामा। दा बेफोरबायदि माने माखासे रायजोफोरनि सिगाङाव जि बायदि बाथ्राखौ माने नंखाय बाथ्रा माखासे फोसावबाय थायो पलिटिक्सआव। बेखौ मानि थाखाय दानखो होनोबा, जों सिगांनिफ्रायनो मोनजाबाय थायोमोन प्रमद बर' सारनिफ्राय। जेब्ला BPF सरकारा फैदों अब्ला जोंनि अरुणोदय माबाखौहाय दानना होजोबदों। जों मासै मास मोनजाबोयोमोन। नै दाख्लि जायनाखि 9,000 मोननांगौमोन, बे समाव जोंखौ मोखां साइराव खालामनानै होदों। जों बिराद दुखु मोनदों, मानो होनबा बेयावनो मोनदों बेयावनो मोनाखै, बिनिखायनो जों जोबोद दुखु मोनदों। बे मानसिया जायनाखि आंनि उनाव नुदों
बिसोर गासिबो मोनाखै आरो मोनसे खोथा दंबावो दाख्लि जेनाखि खैला मैला बाजाराव मिटिं खालामदों हाग्रामा सार फैयो होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 15,000 फैसा रां होगोन होननानै बिसोर लिस्ट लांदों बे लिस्ट लांनायाव जोंना 700 थाखा फैसा थांदों बिसोरो लिस्ट फैबाय होननानै हरनि 6टा 7टासिम बिसोरो फैसाखौ नाजावनानै बिसोरो गाबोननो थांनांगौ ब्लकआवहाय चेक लायनांगौ होनना लिंलांदों नाथाय दासिमबो फैसाया हाबाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाया बेखौनो जों देरहाहोगोन आरो जोङो सार माबाखौनो प्रमद बर' सारखौनो जों सरकाराव लाबोफिनगोन जोङो रावखौबो नाङा BPFनि सरकारखौ जोङो नाङा हाग्रामा सारखौ जोङो नाङा आंथ' मोनजाबाय थाखायो आंना गरिबखा आङो दाख्लै बिराद दुखु मोनदों आंनावथ' गंसेबो गैया जेबो गैया आंहा गरिबथार आङो जि दुखु नांदों आङो मोनजाखासि गैया बखा साइकेल खालामखादों सोरबा मोनो सोरबा मोना जाखादों बिराद दुखु जाखादों नोंसोरो सिगां अरुनदय मोनदोंमोन ना जों मोनजादोंमोन सिगांहाय जों प्रमद बर' सारनि माबायावहाय मोनजादोंमोन ओमफ्राय दा जोङो BPF सरकार फैनाय लोगो लोगो जोंखौ दाननानै होखादों मोनजाखाखै जों मोनजायाखै ना मोनजाखाखै जों अब्ला प्रमद सारखौ मा बुंनो सानो BPF सरकारखौ जोंनि अरुनदयखौ BPFनि सरकारानो जोंखौ दानदों जों सिगांनिफ्राय प्रमद बर'आ जोङो आसनिखौ होबाय थादोंमोन ओंखायनो दा जों BPF सरकारखौ जोङो नाङा जोङो UPPL सरकारखौनो जोङो नांफिनगौ जोङो सार रन्जितखौनो जोङो देरहाहोनानै जों UPPL सरकारखौ जों देरहाहोगोन आरो लाबोफिनगोन जोङो नाङा BPFनि सरकारखौ जोङो नाङा गैयिफोरखौ दानखादों बिसोरो गरिब गन्द्राफोरनो होआखै दा बिसोरो सरकारनि बेथन जाग्राफोरनो बिसोरो बेथनखौ होदों जोंनो होखाखै